हेलौ लोगोफोर दसे लाइट फैलायबाय नै। हेलौ लोगोफोर आंनि लाइफ स्क्रिनाव नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोबाय आङो सिगाङावनो। हेलो गाइस, मेरी एलबी स्क्रीन में आप सबको पहले स्वागत करती हूँ। लोगोफोर दसे रायज्लायनोसै फैदो सोरबाफोर नुसननो बायदोंब्ला। लोगोफोर रायज्लायनोसै दसे फैदोलाय। रावबो नुसनथाराखै नामा लोगोफ्रालाय? Kartun. Hai. Boro. Ma onkri. Dali. Beautiful. Thank you so much. Hi. Hi. Pagi di. Good morning ya. Good morning. Boro. Mozaं. Bung.
club. Hello. Oh, detail I like. Like ada, like apa ba? Kalau like ni ada. Boro like done. Thank you so much. Hello. X cube. Come in front of camera. X club man go back. X cube. C U. Boro kan nama angkri songdang. Maba pindi songgasnya. X cube classes. Now your language Boro hai. Boro ka test it. Bodo language. लाइक करो प्लीज, चैनल में नया आया तो सब्सक्राइब करके दीजिए, थोड़ा हेल्प करके करो। लाइक हाय लाइक दिस लाइक दैट। Info Boro. Hai Bazi Pona. Hai.
लाइट होआखैबा लाइट होदो आगै सना बिस मा ओंख्रिया दालिसो जेरिंसा बसुमतारी गेरेमसा बाजैया चिरांनि नामा औ चिरांनि आङो बेसेबां केमेराखौ फिदिं बिस लाइट दां लाइट सनाफोर लाइट होआखैबा लाइट करो प्लीज अगर लाइट नहीं दिया तो चैनल में नया है तो सब्सक्राइब करके दीजिए थोड़ा सा हेल्प करो एक्सक्यूज कैमरा आंथ' मा खामानि मावदों बाजैनो आङो भिन्दि एवदोंमोन एक्सक्यूज योर ड्रेस दखना You are married. Yes, I am married. Please subscribe. Logoper, ragu nusunasin naman. Children how much? One. Ini tadi susu batu. Yes.
ये संतोष speak hi hi अरे संतोष हाँ खाना हो गया खाना नहीं हुआ अभी तक अभी बना रही हो लाइक ही करो प्लीज लाइक नहीं किया तो तुम्हारी उम्र क्या हो साल की हो कितनी साल की हो मैं अभी नहीं बताऊंगी फिर कभी बताऊंगी मैं Pandit Mapobor Pandit Mapobor SQ 26-27 का होगी 28 Hi. Hello sister, hello brother, hello friend. Masih kau gang गाइखेरजों दुगैनाय नामा गाइखेरजों दुगैयाखैहाय 28 28 कहाँ से हो जी अभी मैं बंगाईगांव से हूँ nama
Hả? Cái này sắp xin đây. Mua về là má India sini saya abu onane angko beg support chau India please sama ya bu menari nah ini ro ayah ini beg support ada hurna naydımın aङो ओमफ्राय हरगोन दे आगै दे दहाय नायदोंमोन आङो रन्जित बर' होबाय थाथ'दो दे रन्जितआ माने दिनै खाथियाव दावराय गैया नामा गैया दावराय मबाइलासो माबा जाना होदों रन्जित लाइटबो होना गालांदो लाइट होआखैबा गावस्रा बर'जों बर'नो अनलायथारा एकदम सोरबाथ' मा डिजाइननि दङ खबा माने बर'आनो बर'खौ ओरैबायदि लिरो इसोरखौबो ओमफ्रायो माने बेखायनोथ' गुबुन हारिजोंबो माने मिनिजानो बोलो मोनो आरोना मिनिजायो बेखायनो बर'आनो बर'खौ गादबनो नागिरो नालाय मैया माने लाइभआव सासे मानसि फैदोंमोन ओरैबायदि लिरबा बर'आनो हिन्दी लिरलाय इंलिस लिरबाय बिराद माने बेसेबांसो गोरोंहाय बर'आनो बर'खौ गादबोबा आरो गुबुन हारियाथ' गादबनो बोलोखौनो नांनाय नङा आरोना ओरैनो लामाफ्राव ओंखारबानो माने बर'फोरखौ एसे गाज्रि नोजोर थायो आरोना लोगोफोर मा खालामदों होनदों आंखौ गाज्रि साननो नाङा दे गाज्रि सानाखै नोंखौ आगै रन्जित बर' गाज्रि सानाखै माने दं आरोना बिराद मानसि बिदिनो बर'फ्राबो मैया आं लाइभ फैदोंमोन आरो ओमफ्राय सासे मानसि फैदों आंनो लाइभखौनो थानो हायासै ओरैनो मा लिरखो इंलिस लिरलाय माबा बर'नि लिरलाय गावनाबोथ' बिमा बिफा थायो सरि माबा बिनानाव बिमा थायो बिसोरबोथ' बै गाननाङि बुस्थुखौबो गानोना ओमफ्राय बिमामोनखौ बिब'मोनखौ सोरबा बेबायदि होनबा मा मोनगोन बे मानसिया नामखौ बुंथ'ला आङो बेखायनो बै मा होनो बेलेग जाथिफ्राबो बिदिनो बर'फोरखौ गाज्रि माबायो आरोना गाज्रि केरेक्टार सानो रन्जितआ मा होनखो औ आङो फानिल' खालामनो फैयो लाइक एलबिआव एसे बिदिल'सो इन्टारेस्ट फैनांगौ आरोना माने बिदि लिरलाबायनो नाङा आरो एसे साननानै लिरजायो आरो yes Cubang Indi Bolo bisa good माने आरो गोदानैफोर जोंबो माने गोदानसो जाबाय नालाय रोंस्लाबलाय लाङाना ओमफ्राय बेफोरबायदिखौनो आरो मा सानो मानसिफ्रा रोंलांगोन आरोना लासैनो रोंलाङो जेरैहाय लेखाखौबो स्कुलाव थांबासो रोङो स्कुलाव थाङामोनथ' लेखा रोङाना सोलोंनानैसो रोंलाङो लेखाखौबो
Bitarian. Sasegan ala nasional. Lain ke ya men mobil lah betaria. Sudah. Hello logober. Hello friends, Azal. Terserah lenca logober beda serba benar sondang lah. Boy. Hello abona. Hello wagai. Di bos Ani enviau nuzapen enda gai goजोननाय थाबाय di BKY ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होना होदो ओमफ्राय गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरोना बियामोनखौ आंखौबो लोगो खालामदो खालामगोन दे आं खालामगोन दे आगै दे दायो आंना मबाइलाबो गंसेल' ना खालामबाय दे थेंक इउ आगै लोगो खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आंबो खालामगोन Hi. Nikil Bye nyoङो बर'नि मा बुंनाय जाखो बेलाय अच्छा कहाँ से हो जी मैं बङाइगाव से हूँ अब वो मैंने त्रिपुरा हिंदी बात करो समझ में नहीं आया dia apa मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबा दालि संदों ओमफ्राय माबा भिन्दि भाजा जाथ'वाखै आरो ओंखामखौ भिन्दि एवगासिनो दङ निखिलमा Udon Hindi language ज़्यादा नहीं आता थोड़ा आती है जितना आना चाहिए उतना नहीं आती
लेकिन थोड़ा थोड़ा आती है। नेटवार्क प्रब्लेम जादों नामा? औ जादोंमोन। नेटवार्क प्रब्लेम जादोंमोन। लाइब्रेरि दंमोन हाया नालाय बिस्लाल नेटवार्क प्रब्लेम जादोंमोन। लोगोफोर रावबो नुसनासै नामा? एसे रायलाय थांदो। ओंखाम जाथ'वाखै नामा? जाथ'वाखै बिस्लाल। Boro ada lain tangannya. Maba दै गैयाखै दैखौ गार। Hello friends.
Santi Brahmo. Hi Santi. Eसे रायलायहरदो. Musaib Sahil. Hello Z. Hello Z. Very, very so cute, man. Thank you. Like नहीं किया तो like करो. Like done. Thank you very much like देने के लिए. चैनल में नया आया तो सब्सक्राइब भी कर दीजिएगा.
फैलानो हेलौ लोगोफोर रावबो गैला नामा हेलो फ्रेंड्स आ जाओ बात करने के लिए थोड़ा बात करती हूँ लाइन भी गैला लाइन भी थांबाय yêu cái thằng gì nó mà làm gì vậy bener kenapa dia lagi apa hero itu Bodo bebas ini kan terusnya keluar Ibu bilang nggak usah sekilas sih susah sih.
việc này. Mà cần gì vậy? Mosaik sari lap from Kashmir. अच्छा कश्मीर से है क्या? कश्मीर से दिया है क्या आपको? Laptop Kashmir, laptop India. X club. Hi. Sopon, hi. Sopon, ada like ni jatuh like terus, like dah coba like dah. सपोन मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच। चैनल में नया है तो सब्सक्राइब करके दीजिए और लाइक भी करो। चैनलाव गोदान फैदोंबा सब्सक्राइब खालामनानै हो लाइकबो होदो सपन। आङो सपन नार्जारिखौ खालामनो हो आं सपन नार्जारिखौ खालामो साबस्क्राइब खालामो। खालामगोन आङो साबस्क्राइब खालामगोन आंखौ खालामबा। Bye. जाते जाते लाइफ को भी लेके गया क्या वापस? X cube जों रायज्लायनो हागोन नामा? रायज्लायनो हागोन नामा? बर'सो नामा? X cube बर'सो नामा?
zoom out official ha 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 zoom out official Bohani Ra Excuse mati Boro sibile. zoom out official angga maba bungai gaवनिफ्राय बुंगासिनो दं ओमफ्राय zoom out official like dan 7 thank you like होनायनि थाखाय ओमफ्राय आंनि चेनेलाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरोना एसे हेल्प होदो जोमाव 77 subscribers on side back support होफिनदो आब'नो होगोन दे आगै दे आङो होगासिनो दङ आं लाइभखौ एसे थानानै दोननोसैबो नालाय ओमफ्राय आङो हरगोन नोङो मबाइलखौ नायबानो जाबाय आरोना लोगो लोगोनो हरगोन आङो लाइभ दोननाय लोगो लोगोनो हरगोन आं जोमाव गोसो लाइभ दन बिदिनो जोमाव गोदानसोथ' आरो गोदानसोना सापर्ट होदो एसे दसे उनाव नों बावगोनलै बेलेग चेनेलजों बानायगासिनो दसे साइड दसे उनाव नों बावगोनलै आब'नो बावा आगै आङो नोंनि माबाखौ लिरनानै दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय बानायनो नागिरदोंमोन आङो मैया आङो सोलाबाखै माने बाहेरायाव एसे फिसालानि जुथा एरि बायनो हैदोंमोन आरोना स्कुलनि ओमफ्राय दहायबो नायदोंमोन आङो बानायनोसै दा जोमाव साब खालामाखैथ' आरो आं जोमाव साब खालामना होदो खालामाखैबा आंबो बेक हरफिनगोन आंखौबो साब खालामना होदे खालामगोन दे आङो जोमाव आं लगे लगेनो लाइभ दोननायनि उनावनो खालामना हरफिनजोबगोन आरोना जोमाव आंना मोननै चेनेलहाय मा आदसा मोननै चेनेल नोंना जोमाव दहाय फार्स्ट ना सेकेन्ड चेनेलसोमोन आदसा दहाय फार्स्टनियाबा मामोन दहाय फार्स्टनिजों खनसे माबा मा होनो मेसेज लिरनानै हरफिननाय सेकेन्ड चेनेलजों बे फार्स्ट नामा बे बे फार्स्ट ना फार्स्ट चेनेल माने बेयो जोमाव अफिसियेला बियो माने फार्स्ट जाहैबाय आरोना जोमाव अफिसियेला मोननैबो एखे नाम आदसा मोननैबो एखे नाम जोमाव अफिसियेला अन होनबाय आरोना
जोमाव अफिसियेल मोनसे सेकेन्ड चेनेला जोमाव अफिसियेल 1 ओमफ्राय दं 1 दं 9 आङो नायगोन दे दायो आङो माने लाइभखौ दोनखांनायनि उनाव आङो माबाजोबगोन आरो दे नायनानै हरफिनसै आरो आङो माबा coba mesinआवनो dong लोगोफोर सोरबाफोर आरो नुसन बायदोंबा फैदो दसे रायज्लायनोसै आरोना आरोबाव दानसोरां बाजै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया माबा दालि ओमफ्राय जाथ'वाखै आरो दायो दालि ओंख्रि आरोना ओमफ्राय जाथ'वाखै आंनि मा होनो एलबि स्क्रिनाव गोदानै नुजा फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना दानसोरां सरगयारि ओमफ्राय लाइट होआखैबा लाइट होना होदो गानदो थांनो kan bener bener mah ada ini ngundang tamu boleh ngundang zoom usang aङो komen do खालामग्रोदों टाइम बेफोर आं दाहाय फुल वार्स खालामगोन दे जोमाव सोलामगोदानो जानला मानला साब खालामबा उनाव जागोन फुल भिडिअ खालामगोन दाहाय अके खामानि मावदों आङो दे थाथ' दे जागोन दे जोमाव
kampa. M kampa hello and like dan. Thank you आंनि लिसनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय M kampa. ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैनायब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो एसे हेल्प होदो आरोना लाइक होनायनि थाखायबो थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना M kampa बर' आंबो गोदानै जयेन जाबाय दे थेंक इउ जयेन जानायनि थाखाय बेखौ लायदोब्रा बेगाव बेखौ लायदोला दे लोगोफोर सोरबाफोर दङबा एसे फैदो आरोना आंबो M kampa बर' आंनिखौ आङो मा बर' M kampa बर' मा M kampa बर'